হামবাই যত তাকুতে বুঝুনো বিশেষ করে মান্দাই এলাকানি যত তাকু কব মনারবো ফাইনাল 14 তারিখ অক্টোবর 2023 मेगा मास गेदारिं हिब्रामो थानि बिसिंखै खालायजाखनाय बुबाग्रा अबचतन सानाय रेखा बुबाग्रा फाइनाय अ मेगा मास गेदारिं अब कायसा ऐतिहासिक मेगा मास गेदारिं नाय अबंखा जातो फाना बागै दैथिनां बागै चिनि अ थिनांनो नासिगिनो आलादा रायजो एबा गिरादार हिब्रालें अबनि बागैनो जों ऐतिहासिक मेगा मास गेदारिं खालायनानै थांनो दङ बुबाग्रानि बिसिंखै खालायो बुबाग्रा कक सापायनाय जिनो मेगा मास गेदारिं बुबाग्रानि बादेबो तेबो अरबो मेघालयनि मुख्यमंत्री कनराड सांमा बो फायो जिनि त्रिपुरा रायजोनि इतिहास एबा आलादा रायजो नाय दंमानि गिरादार त्रिपुरालें नाय दंमानि जिनि दाबि दावा जे जिनि अधिकार कमाय तमारंनो बबर शेयर खायफैनाय बबावबोनो सापर्ट खायकक सालायनाय जों अब मेगा मास गेदारिं हिंपानो हाकसालनि बर' रखनो जोंगासो जे फायमाने फायपानो गाना गिनिनि जे विधानसभा केंद्र दंमानि ताबुब्रमदि मान्दाय एखेबा सिमना ताकारजला मोहनपुर यांगो मजलिसपुर यांगो दंगो गुलागाती चौरिलाम देलियामुरा खय अमाहायनि बरनो बिसिबां दंनाय तेबो बांकुगै थांनानै बागैनाय दिनै मान्दाय विधानसभा केन्द्रनि गानाबा जतनो सातथारै नखलागिनि गबकनाय आरोबो जों नखलायनो गाना गिनिनि बिसेसके बुरि रत्न बकबकनाय जिनि ट्रेडिशनल ड्रेस गानलायै जों आजराबो जों जत जागानो जों तामो जनसभा तामो थानसभा ताम बाजार सभा जों बुरि रक बेलायखाय नखलायो आजराबो आनि 14 तारिखो आरो बुरि रक ट्रेडिशनल ड्रेस गाननाय नखलायो बुबाग्रानि जे रिमानि मास गेदारिं जों आरो बुरि रकबो नाथाय थांलायो जों बुरि रक गोबांखाय बांकुगै नखलाखै जावो नरनो जतनो नखरनि बुरै सिला जतनो जेराय अग्रा जतनो जाग्रा जतनो नखरनि साततारि